Cảm hay sao? माबायदि होखोनो जों सायाव गाबोन खौरांल' लादों Sarota. Ada ba? Ma? Incoming call from Enwick WM Bro identified by True Caller. Comment खालामदे दसे लोगोफोर एसे लाइभ होनोंला गोबावजों खेबसे Incoming call from Enwick WM Bro identified. लाइभ होनाय नुनानैबो फन हरदेनोब्रा हेलो आदा होनदों नै हेलो ब्रादार थुलुंगा नार्जारि मा ओंख्रि जाखो जोंना माबासोमोनलै बहलजों ना गोरानसोमोन ओमफ्राय होद मा बुस्थु लायखोलै सैमा जनि बसुमतारी मय दं है खैला मैलायाव दङरा ब्रा ब्र अनसु डेली ब्लग महाय दं खैला मैलायावलै बाजै नोंलाय अबाव दं खबर सबर दालाय माब्रै दं न'आव दंना चेन्नाइयाव दं अनसु डेली बे महाय दं आगै आं माबायावलै बाजै खैला मैलायाव दं आं अनसुला बसुमतारी आदैसो होनदों नै आं बै बाजै अनसुखौसो सोंबावदों माने स्पिड नायलांबायना खैला मैलायाव दङ थुलुंगा बसुमतारी बहा दंबा खैला मैलायावलै अनसु डेली ब्लग दाबो चेन्नाइयावनो दं आयो चेन्नाइयाव दं दे बाजै दा आयो मा खालामबावनांगौ जाखो दुखुनांथावलै माथो खालामबावनाय रा जानोला बोलो नाङा गानोला टाइम नांगौ जाहैबाय दे इसोरनि अननायाव थाबैनो मोजां जागोन आसा खालामदों इसोरा अराय सम लोगोसे थाफाथों बाजै नोंजों आदायाबो दङ दा होजोंनो कमेन्ट खालाम दे बयबो लोगोफोर मारै दंलाय माब्रै गैलाया गारियावसो दङ आङो जास्ट दसे मालिबिटाजों थांनो नागिरदों आं भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिटा जायगाजों बेरायनो मोजांथार दासान्दि लामायाबो मोजां प्रब्लेम गैया खैला मैलानिफ्राय साहा दावखोनाय लामाया प्रब्लेम गैथ'ले आरो मोजां हना होबाय जिसिबिजों आसाम माला जिथुनाखि मावनो लानाय कम्पानि बेनो मोजां फोसाबनानै होथ'बाय आरो सालायथ'नो हायो 60 70 थांनो हायो बाइकफोरजों दे एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर बबेनिफ्राय फैदों लाइकबो होथारालै लोगोफ्रा आंनो लाइकबो ओरैबो होथारखाया ओमफ्राय थेंक्सै आगै दं नों दा अबाव आंबो अनसु डेली ब्लग थेंक्सै आगै औ बाजै औ रायसानो गयारि सारनाव मा मुलि मोननो मोजाङै एक्सप्लर खालामना सिरि आनो आरो सारनि न'आव हाबनायखौ मोजाङै खिन्था मुलिया मोनजोबोलै मा नांगौ मोनो मोजां मोनो आरो मुलियालाय ओमफ्राय गोबां लांबाय आरोना हिसाब सारा मानसि थाङो दायो ओमफ्राय आंबोथ' सोंजोबबाय थानो हायाना भिडिअ'आबो गोलाव जायो ओंखायनो फन नाम्बार होना होखादों आं रायज्लायहरनो हागोन आरो जोंलाय लिंहरजाब्ला जेरावबो खेबग्रासो जाहैबाय नालाय नैबेयाव फै प्रम'सन भिडिअ खालामनांगौ होमब्ला जों खेबहैग्रा बिदिल' आरोना जिखुजा जोंथ' सोंबाय थानो हाया नालाय महाय मा दं मा गैया एक्सुवेलि नोंथां आं गुजुलायलांबायसै नोंथांमोनानो सोंहरदो गासैखौबो भिडिअ'नि गेजेरावनो आं माबा नाम्बार होखादों आरो मा नांगौ मा नाङा आरामसे सोंहरनो हागोन आरो बेजों लोगोसे मा होनदों जनि बसुमतारी मा गारि ब्रा है बलेल'सो आदै बलेल'आवसो गाखोदों आं नायलाय जाबाय नै बलेर' बैयाव थांदों बलेर'खौनो गाखोयो बलेर'आनो साबसिन साखाबो गोजौ ब्रां थाङो ओमफ्राय रेबा बसुमतारिया मा होनदोंनो रेबा बसुमतारी बबाव दं आदा आंना चेनेल इउटुब मा होनदों
खोमथा पिटिवाइ अननानै मा होनो थुना हो एसे जागोन दे दा नायगोन आं चेक खालामगोन दे बयबो खालामखानांगौलै चेनेलफ्राखौहाय लिसा आमथे मा होनदों लिसा इस्लारि मा होनदोंनो आमथेखानिफ्राय मालिबिथासिम माबायदि लामाया दा बर्थमान मोजां गाज्रिद्राय नङा लामाखौ एसे हना होदों आरोना गोजौ गाहाय हाखरफोरखौहाय एसे ओरै स्लिम खालामना होदों गोसोबायदि सालायजायो गारिफ्रा अजाया गाज्रिद्राय नङा आरो मालिबिथायावथ' खेला जासिगोन नालाय गाबोननिफ्राय गाबोनथ' मोजां खेलाया नायहैनांसिगोन गाबोन ओमफ्राय माबा रहेन नार्जारि होनदोंनो सान्तिपुरनिफ्राय गाबोननि खेलाया मा होनदोंनो खयथानिफ्राय जागोन 2टायावनो सहैबानो जाबाय माने अपेनिं खेला नालाय 2टासोआवनो सहैब्लानो जाबाय आरोखि ना खेलाया मोजां जागोन ओरैबायदि आगन ब्राजिलनिबो दंबायदि खोनादों 3 प्लेयार्सफोर मोजां जागोन खेलाया खिन्थु दे बयबो कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय लाइकबो खालामा होद्रा मोननैसो 3 4 खालामनानै थोयोलै सोर खालामदों आं खालामबाय होनना बुङो दे लाइकआ गैथारालै नायनायालाय नायलादों बरियानो थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइकबो हरना हो मोननैसो मिनिया जोंगासिनो दंलै हिन्जाव खारनायनि हनै हरै भिडिअ बानायना रायगासिनो दं बैयाव खारदोंना सासे दहाय ओमफ्राय लिसा थेंक इउ लाइक हरबाय दे थेंक इउ स' माच लिसा लाइक हरनायनि थाखाय लुइस इस्लारि बा थेंक इउ नुबाय मिनिया रायगासिनो दं हनै नुबाय खाथियाव दिन्थिनि आं थांनांगौ गोनांबो जायो एबा थाङो आरोना दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बुंगोन दे बै जायफ्रा न'खर गारनानै खारो ना नोंथांमोना जुदि हौवा हिन्जावनि गेजेराव गोजोनलाय होनो हाया मानसिनो जुदि न'खरखौ गारनानै खारोब्ला बियो गेरेन्टि जागोन एबा नोंहा गथ' 2 दं एबा गथ' 3 दं नोंनि हौवाया जुदि गथ' होरोङाखैब्ला बेयाव खारनायनि जेबो आखुथि गैया नोंनि हिन्जावा जुदि नोंनो गथ' आरो नोंनि जोलै होनो रोङाखैब्ला बेयाव खारनायनि जेबो माबा फाराग गैया आरो दा बिनि गेजेराव सोरबा जानाय लोंनाय सोरबाया इन्टारेस्टनि थाखाय नोंनि फिसाया जुदि नोंनो इन्टारेस्ट होनो हायाखै नोंनि हिन्जावा नोंनो इन्टारेस्ट होनो हायाखै बिनि थाखाय खारदोंब्ला आङो बेखौ रागा जोङो थ' लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो आं भिडिअखौ बे सेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन जै मानो रागा जोंखो नोंबा हिन्जाव खारनायनि औ माने दिनैहाय आङो मोनसे सासे इउटुबारनि चेनेलावहाय नुदों जाहैबाय मा माने ओरैबायदि फिसाया गाबै गाबै लिंहरदों माने नोङो फैफिनदो बिमा माने आंखौ सैया नोङो नोंनि फिसाखौ नोंनि फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनदो मोदै फुगार गाबदों भिडिअखौ नायनो हायाखै आंबो मोदै गफ्लांदों बेनिखायनो आङो दिनैहाय जास्ट मालायनि भिडिअब्लाबो आङो ससे लाखिनानै होनोहाय आङो दायो बेखौनो एसे लादों आरोखि ना भिडिअ ससेखिनि लाखिनानै दा बेनो आरोखि ना दा संसारखौ जानो गोसो गैयाब्ला मानो खारो गथ' मोननानै दिनै गोलाव सम जाबाय गथ'आ स्कुल फरायबाय बिनि गेजेरावहाय दिनैहाय न'खरखौ सिफायनानै सासे हिन्जावा गुबुन जायगायाव थांनानै दंहैयो दा फिसाया फैफिनगौबा नेदोंमोन 3 मासनि गेजेरावसो बियो दिनैहाय मैया दिनैसो बे भिडिअखौ होनाय जादों खैथारिखाय नेब्लाबो फैयोखाय दा बिथांखौ जोङो मा बुंबावनो ना बिथाङानो गाज्रि फिसायानो गाज्रि ना हिन्जावानो गाज्रि बेनि गेजेरावथ' जों जेबो बुंनो हाले थेवबो जोङो गथ' गोनांखा हिन्जावफ्राखौ बेबायदि बुदबनांगौसोलै आथिं आखाइ बुफायखानांगौसै रा सालाफ्राखौ बेनो आरोखि बिदि खाग्राफ्राखौ दा बेनो आइलाथ' जोंथावथावसैसो थुलुंगा शिलंआव थांगोन र' मालाबा समाव थांगोनलै थांगोन खुनु खोथा गैया ओमफ्राय लुइस बा मिनिया बर'आ देन्जारलै बा ओंखारग्रा देन्जारखानथ' होखादों आं नै ओमफ्राय नैबे आंनिया सिमाङाव खुरिन दोलानानै थिफुदलायदोंलै नै गोसोमसो जानानै थाबाय
सिमाङावसो खुरदों खिन्थु मोगथाङाव नङा दै खाथां इयो माने सिमाङाव जा खुरदों मानदों बिदि दुवार नाथलु नाथलानिबो गैले बे समा माने बैसोजों लोगोसे मोनसे साननाया फैयो नालाय माने सिमाङाव अयथासार खुरदों आरोखि मोगथाङाव खुरनाय बायदि मोनखादों ओमफ्राय अखानाय नायबाय एसे आलौज्रोम मोननानै साननैनि उनाव थिफुबाय आरो लोगोफोर दे कमेन्टफ्रा बे दान्दिसे गारियाव गाखोफिननोसैलै खर' गोथां सानाय मोनोलै आंखौ गारिनि सेनाबो साइज मोनामोनलै हेल' एभ्रिवान दे कमेन्ट खालामदो सानै साथामसो हरबावदोरालाय ना बैसाबोथ' लाइक होबाय थेंक इउसै होथारालै रावबो मोनसु डेलि ब्लग औलै बाजै ओमफ्राय थुलुंगाया मा होनदों मा ओंख्रि जाखो आदाहै बहलजों नासोमोन गन्थंआनो दाबो थिगानो जाया नै गगा मोननायानो दिलै कमेन्ट खालामदो एसे लोगोफोर एसे मोजां मोननायनि बायदि मा सोंनो गोसो सोंदे मा मिथिनो गोसो मा कुइसन खालामनाय दे कमेन्ट खालामदो एसे मा होनदों हिर' नुथारदों बाखौ औरा हिर'लै दाबो नै जिर' नङा हिर'खा आसोला नुबाय दा इंलिसनि हर फंनैसो लाभ इउ गाइस हिन्दीनिबो हो I am going Malibita टुडे इडिट खालामनायाव बेस्थ'लै सोरबा मा होनदोंनो खुदुमनाया माबोरा होयो औरा बिदि जानो हागौ जों बिदि गारिखौ मोनबावाखै गाखोनो मा होनो जों बिदि गारिखौ मोनबावाखै आं लाइफआवसो हगाराखै मानसिया नाय लाइफआवसो होखानांगौरा जों बिदि गारिखौनो गाखोनो मोनबावाखै मावसथे है जातसो होनफ्रांलाय लांबायलै आङो माबायावनो सरिलै जाजा होनफ्रांलाय लाङोलै दैजों सारायना सोर फिथिंनानै थाङो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे आइयै फैसा थाइसे दंमोन नैबाव चक्लेट थाइनै नै चक्लेट मोनजागौमोनब्रा हाले चक्लेट गरनै मोनजागौमोन नै थाइनै मानि दङ 52सोआव दोनै नाम्बारानो ओमफ्राय मा होनदों सारनि मुलि जादोंमोन आदा माथो नों मोजां मोनाखै नामा आं सारनि मुलि मा होनदों र' आं मोजां सानु गयारि मा होनदों सारनि मुलि जादोंमोन दा आदा आं माने मुलिखौहाय जानाय जायाखैलै ब्रादार माने आं खेबनैल' जादों मा मिसाखौ थगायनो 100% दै खेबनैल' जादों आं मुलिखौहाय ओमफ्राय एसे जानो बादबलाबायोना आं मुलिखौहाय बे बानायानो देरसिन आंनिया ओमफ्राय गेसफोरनि बिराद मोजां खिन्थु आं गेसनि जादोंमोन ना सारा गेसनि हरदों ओमफ्राय गुजुनायनिबो मोजां ओमफ्राय आं दाख्लैहायनो जिडेक्स मुलि ओमफ्राय थुलसि मुलि गुजुनायनि जादोंमोन ना ओमफ्राय एसे नर्मेल खासैमोन ओमफ्राय आं जानाय जायाखै आरो ना जालाथ' दाहालागै मोजां जाबायमोन ओमफ्राय आं जानाय जायाखै खेबनैल' जादों आं एसे नुनायाव एफाग्राब माबा जायाखै आरो बिदि मुलियालाय सोरबा सोरबा आन्दाज मोनलाबायफैबाय आरो ना खाथियाव जानायफ्राबो मा होनदों मोजां जाबाय मिथिङा जों बागमाराव थांगोन बेजों माने गाबोन खेलाना नारा दानो थाङा द्राइभारानो दं साबि मोनला साखावला देलाय कमेन्ट खालाम एसे लोगोफोर आं बारा गोबाव थाया लाइफआवहाय मानसियालाय लोगोफोर महर मोखां हंख्रेबलांजोब्बाय ओरैबायदि माने थाखा फैसा मानि प्रब्लेम
जों बायदि गोरिब गुन्द्रा मानसिजों सोरबा दोहोनि मानसिया रायलायगोन ओरैबायदि समायसा माने बे बोथोरा ओरैबायदि बे मर्डेन जुगाव माने गोनांजों गोनां गैयैजों गैयि जों जाबाय लाजार जानानै दं दा माहाजोनफोरनि टेबल सिङाव मामबाय मामबाय ओंखाम खनजाबायग्रा ओरैबायदि माने जोङो भिडिअफोर मोजां भिडिअ हगारब्लाबो नोंसोरो थाखा मोनगोन जों भिडिअखौ नायगोन नै बेफोरबायदि बुंनायखौ जोङो खोनायो आरोना जोङो बुंजाबायबो सानैसो जोंनि बर' मानसिजोंनो जोंखौ खेबना लांनोसैलाय गावसोरहा थाखा मोननोसैलाय मा मिनिं दं बेफोरबायदि बाथ्राया ना कमेन्टखौ नायगोन दे सोदोमस्रि र' माने एसे रायलायग्रोथों ओरैबायदि दुखु नाङोना जोङो बेबायदियावनो दिनैसिम बर'आ बड'लेण्ड मोननो थाङाखै बेबायदिनो दिनैसिम बर'आ गावजों गाव अनलायनो रोङाखै ना ओरैबायदि दुखुनांथाव समनि गेजेरावहाय माने मा होनो मानसिफोरनि गोसोखौ ओरैबायदि जोङो लेथ्रा जोङो बुंनो हायो आरोखि ना दासिमावबो गुबुन मानसिखौ जों बुंनो थाङा जोंनि बर'आ गावजों गावला मोसा मालायजोंला दाउसा ओमफ्राय सोदोमस्रिया कमेन्ट हरदों आरोना आं फरायनायसै दे सोदोमस्रि बसुमतारी हाय नुनानै फैबाय आंबो अके थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनो थाखाय सोदोमस्रि बसुमतारीया मा बुंदों मुलिखौ आंबो लायदोंमोन आदा अ आस्सा ओमफ्राय लास्टआव बुंबावदों जाबाय सोदोमस्रि बसुमतारी दालाय बहा दङ ओमफ्राय माबायदि जेनेबा माबायदि जादों कन्डिसनफ्रा दा एसेसो लाइभआव खोन्थाहरदो दे कन्डिसना माबायदि जानानै दं बेखौ खायना सालायदों दे कमेन्ट खालामदोलाय लोगोफोर एसे दान्दिसे मोजां गोम मोनलायनायनि दसे ओमफ्राय गोदानाव चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला एसे थुखेना होदोलै बेखौ साबसक्राइबखौ एसे मोजां मोनदों आदा अके दे थेंक इउ हामनांगौ बयबो मोजां जानांगौ लोंबाय था आंसो मोजां जायाखैलै दाबो लोङाखै आं मुलिखौनो लोङो बालायलाङोलै मुलिया एसे गिदिर ना बिदिबाथाय जाखाङे मुलि गिदिरबाथाय लोंखा फाग्लासो बे माबाखौनो गेसनिखौनो दाखालाय गिदिर दा एसे बेखौनो खुलिनानैहाय ओरैसे लगायनानै लोंबावदों आं मिनिजादों आं ओमफ्राय डाक्टारजों आयै फाग्ला माबायदि लोंनांगौ जाखो नालाय होनना मिनिजादों आं गिदिरबाथाय बायो लोंनोनो मुलिखौनो ओमफ्राय मा होनदोंनो अनजालि हेल' होनदोंनो हेल' सोदोमस्रि होनदों जोंनि बर'फोरा बिदिनो गावजों गाव लै एखमब्ला नोंखौ नायनो हाया आंखौ आं नायनो हाया बिदिलाय गोजा गावजों गाव बर'नि माथो होनबावनो हिंसा हिंसिबो बारा मेगन सालायनाय बारा बिदि आरो जगायनायनि बागैथ' गैखा हेफाजाब होलायनायाबो गैया बिदि आरो जोङो बुंब्लासो एसे उसुबिदा गावबा गावनि गोजाबान गावबा गावखौ आंखौ आं बिदि गोजा मालायनि बागै माबा खालामा आरो माबा मोनसे जेनेबा समाव मदद मोनो माबा खालामब्लाबो नोङो थाइसे थाखाबो मदद मोनलायनायनि माबायानो गैया मा मोनजादों बा सिगनेसार आदसा दिल दिबाना होनलाबायदोलै होनब्लानो गोदाव सोरावनो ओमफ्राय नों बेसरबारिनिफ्राय फैदों होनदों नामा बे नोंसिनि बेसरबारिनि ओरै सानजानि सिनाबहानि दैफ्राव ना गावला मोनो ना मोनारा नांगौलाव नङालै ओरै सिनाबहाजों सानजाजोंहाय मोनो ना मोना खिन्थु रा सिनायखानांगौखा मोनो ना मोना नाया मोनो दा नाया गावला ए ओमफ्राय सोदोमस्रि बसुमतारीया मा होनो लोंला बायबाय गप मुलिखौलाय जादोंमोन जाना हो मोजां जादों दा एसेसो मोजाङाव फैदों दा ने गोबां मानसि मोजां जाबायनोलै आंखौबो बै हामग्राफ्रासो भिडिअ लाबोनो थिनदोंना आंबो बिनि मुलिजोंसो मोजां जाबायलै होननानैहाय भिडिअ आपडेट खालामना हो होननानै आंखौ नागिरनानै कन्टेक्ट खालामना हरनानै
भिडिअ बानायहोदों आरोना गोबां मानसिफ्रानो थोनदों मानसिफोर थोननायखायसो आंबो बानायदों पाब्लिकफोर थोननायनिफ्राय बे साराबो लिंहरनाय हिसाबैहाय जोंथ' आरो ओरैबायदियावबो बानायनांगौ गोनां जायो सोरबा बायदिया बेफोरजोंनो हामनांगौ गोनांबो थायोना मिथियैबो थायो बेयावबो खाथियावहाय जायनि फलाव सिखारनो हायिफ्रानो सिखारनो हाफैबाय आरो ओमफ्राय फुल हामजोबोब्ला बे भिडिअआव फैनो नागिरदों दै मानसिफ्रा एसे एकदम क्वालिफिकेसन गोनां गोजा दै गासैबो ओंखायनो आं हथात लाबोलाबायाखै आरोखि गासैबो इडुकेटेड मानसि गोजा लायना लोंफैनाय मानायफ्रानो ओमफ्राय मोजां मोननानै दङ आरोखि आं दाख्लैहाय आंनो लाबोखादों लिंबोफाखादों साराखौ लिंबोनायालाय मोनायावहाय मुलि होबाय माबाय दा मोजाङाव फैगासिनो दं आरो ओमफ्राय आं दा बे मानसिखौ आं लाबोथ'वा गाव बाजैया गावनो फैनो नागिरदों आरो उनफ्राव नामबो बुङा आरोखि आं गामिबो बुंले आं गोबां माबाफिननानै दङ मोजां मोनफिननानै आंबो नुनानै जाबाय ना दालाय अके बिदि जायो सोरबा बायदिनि खाफालाव गोबां बोजों थांब्लाबो थाखा फैसा गारब्लाबो मोजां जाया ओमफ्राय नोंनि खाफालाव बबेबा फिसा मुलिजोंनो नों मोजांबो जागोन आरो ओमफ्राय सोरबा बायदिया बेबायदिनो रजाफोरनि मानि जालाबायलाबो मोजां जानाय नङा बबेबा डाक्टारजों नों अरथोंब्ला मोजां जायो आरो गासिबो माबा माथो होनबावनाय जानोब्ला गोरलै गानोब्ला गोब्राब जाहैबाय आजिखालि दानि मैगं थाइगंफ्राबो गासैबो रासायनिक अर्गानिक मोनजानो थांलाना जि बुस्थुखौ होयोब्ला मुलि सारोब्ला एम्फौफ्रा थैयो बिस गोनां बुस्थुखौनो जानानै हजम खालामनाङो माइयाव होन मायाव होन मैगङाव होन नों सारबायब्ला बे बुस्थुआ बिजानुआ सिङाव हाबनानै थाखाबाय रसा बेखौनो मानसिया जाबाय बेजोंलाय बोथो मानसिनि देहाफ्रालाय मोजां जाबावनाय दानि आथिखालि गासिबो बिस गोनांजोबसै हाग्राफोरखौ संलाबायना जानाया साबसिनसै मैगंफ्राखौनो माइफ्रावबो होजोबसै गासैबो गोदोहाय ना बोथिया ना मावाफ्रा ओरैबायदि मोनजायोमोन दानिलाय थैजोबसैसो नाफ्रानो गैले मोनजाले दुब्लि बारिफ्राव होद दोननायसै नोंथां लोगोफोर ने बांद्राय जाबावलै लाइटआ बांद्राय गोबाव थाफायलाय लांबाय आंनिया असेनसै होनब्ला दे Incoming call from NWIC WM Bro identified by True Caller.